तो हेलो लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर आं दिनै नै बिफां बारियाव बारनो फैदों थ' बे गामिनिनो आरो लकेसना स' भिउखौथ' तामान मोजां नुखादों नै बिथिंजाय दङ आंना लोगो केमेरामेन बेनो हमगोन आंखौ थ' बोरै जायो नायदो आरो बारनाय भिडिअफोरखौ आंगा जांगा बारलाबायनोसै ओइथिंजाय दङ माबा आनै नायखोमाहरदों इयो थ' बोरै जायो कमेन्टफोराव लिरना हरबानो जाबाय बारनायफोरखौ नै हाग्रा गोनजा बेयावनो बारनोसै बिफांफोराव गालागासि थ' केमेरामेन हमफैदो केमेराखौ स्टार्ट खालामसै बारनायखौ स' लोगोफोर नाय बे दंफांआव बारगोन आं दंफांखौ देखायना होदो बाहाय थ' नायलांदो भिडिअखौ मोजां नांबाय बारनानै गोलैबाय स' लोगोफोर ट्राइ खालामफिनगोन आं थ' नायदो लोगोफोर ट्राइ खालामफिननोसै आं बेयावनो गोलैबाय थायोलै थ' आं दायो नाय बेयाव उल्था बारगोन माने गानानै आथिं फारनै गानानै बारगोन ट्राइ खालामगोन बेखौबो गोलैयालासेनो बारनो हायो नायबाय थादो भिडिअखौ क्या बोला तूने? क्या बढ़िया था गुरु Wow! Beautiful! हामारबाय फाइनाली गाइस आरो खेबसे नायबावनोसै हाय साला ओ माय गड गिदों गोसोआव हामारबाय गाइस नायफैदो बे दंफांआवनो चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ थ' लोगोफोर नायदो जों दा फोथाराव बारलायनोसै दसे बिदिनो प्रेक्टिस खालामनोसै माबा माबि बारनाय थ' नायलांबाय थादो ओरैनो 360फोर बारनोसै बेक जाम्पफोर बारनोसै थ' फैदो स' गाइस नायदो बेलेगनि दुब्लि हालेवखान्दायाव मैगं फोनाय जायगायाव जों बारनो फैदों थेवबो मालाय गैयैखाय जों बेयाव बारनोसै आरो नायदो गाइस नायदो मैगंफोरखौ थ' जों सिरि सिरि बारखोमानोसै मालिक गैयि जायगायाव थ' मालिक नुबाथ' जोंखौ होना हरखागोन क्या बोला तूने? थेवबो जों बारनोसै आरो थ' नायदाब्र' गाइस बेलेग डिजाइन बारनोसै एबारो बेखौ मोनसे बारबाय आरो नायबावदो गोलैबाय थायो फाय लोगोफोर बेखौ बारबाथाय आं गोलैबाय थायो हरदायबो गोलैखायो सानफ्रोमबो बे मोनसे बेखौ मोनसे अरे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो तौबा तौबा
थ' गाइस दिनैनि भिडिअ बिसोरनोसै जों तामान बारबाय आरो बेयाव बे जायगायाव थ' नै भागिनाबो इउटुब चेनेल दङ बेनि इउटुब चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन थ' भागियाबो तामान मोजां मोजां इउटुब चेनेल माने इउटुब चेनेलाव गावनि चेनेलाव भिडिअ हगारो हिन्दी ब्लगिं आवारा ब्लगिं बेना इउटुब चेनेला हेंजामथार भागिया जोंना सिंगिलसो दाबो सोरबाफोर लानो हागोन फसायोबा नायना ला नायना ला थ' जों दा नै थांगासिनो न' फारसे न'खौ थांसै जोङो हास्रिस्रिले जायगाया नै ओरैबायदि गिदिर जायगा बिफां लाइफां दंजोबो थ' बेयाव मैदेरबो थायो माने हराव मैदेर फैना थाफैयो होयो जोङो थ' मालाबा नुगोन नेक्स्ट भिडिअ'आव मैदेर होनाय ओरैबायदि इन्टारेस्टिं जायो माने मैदेर होनो हराव गामिनि मानसिफोरा फैजोबो माबा माबि सेखा लानानै रुवा सुवा आरो अर लायै लायै माने होयोना इन्टारेस्ट जायो हारला खामै खामै थ' भिडिअखौ नायनानै मोजां नायनोबा साबसक्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय को शेर ठोक दीजिए महाकाल का धमाके लाकर शेर ठोक दीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए ये 4000 के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ आरो कमेन्ट बक्सआव बोरै नांदों लिरना हरबानो जाबाय स' भिडिअआ बिसिनोसै दिनैना